Twa Twa सानब्लाबो नोंखौ आं नुबोलानो सना अननाय होआ होआ नंब्लाबो नोंखौ आं नुबोलानो सना बुरखाय हाया बुरखाय हाया आंनि फाग्ला गोसोआ। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। आरो नोंथांमोन गिबियावनो भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला निमाहा होग्रोना लानो थाखाय खावलायनाय जाबायदि। स' लोगोफोर, दिनै आं मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दि। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसो थोआ थोआ दे लोगोफोर। स' लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडिअआ बर'नि आबुं सावथुन दाउखा बिदैनि दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों जुनमनि आरो मोगथां। बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स टुन एन्ड मेथाइखौ रोजाबदों कापिल स्वर्गियारि। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।